Bengtol bus stand dia, Bengtol bus stand masih kana sengra dong, lebih nyata ambil opo itu ada nih, jauh yang kana sengra tidak ada. Mani sasi lagi, oh siang lagi terbiar, namanya Lolit Bosmotari, mana Lolit Bosmotari na, Lolit ne? Lolit Borgowary. Oh casa Lolit Borgowary, mani bitang kana sengra tu kono ang, sebenarnya haba bini tu kono sebenarnya orang ni kesuara, padi kesannya mana ada mani, am bitang tunggu senjata saya, ampai hai, kebangannya customer punya senjata bihar, mani bini saya kan saya baik, mani bastan awar, Bengtol bastan awar hai ni bini, mani jerabu nagirna kan, kamu nak kana senjata punya belah mani. Bengtol bastan membatai नै सोनाबनि बिल्डिं दङ नै बेयावनो ओमफ्राय मोनसे एसे क्लासजोंनो जाहैबाय नेपाल देशनि बानायनायनि बिल्डिं स्टाइल आरोखि ना दा नै बेजोंनो इसान बे बिल्डिंआवनो आरो माने मा मोनलाय ब्र माबाया पार्लार माबा होनदोंमोन नामखौ बावलायसै Bodoland Boys Parlour. बड'लेण्ड बयस पार्लार हा ओरैबायदि मोजां नोंथांमोनाबो फैनानै सिनजाफैनो हागोन माने नैबे लैथो खुबायानो ओरैबायदि मोजां सिनजायो ओरैबायदि बरिया सिनजायो आरो बेजों लोगोसे बिनि सिनग्रा आरो ललित दंबावो नै ललित बरगयारि बे जाहैबाय माने बड'लेण्ड बयस पार्लार नोंथांमोनानो फै सिनजाफै बे जायगायानो बेंटलाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल आरोना ओमफ्राय बे बेंटल बासस्टेन्डआवनो खा माने आं बुंखाबाय खेबसे खेबथा माने बेंटलावहाय बासस्टेन्डआव फैब्लानो नैबेखौ मोनगोन माने एसे खोलाथिंहा बिल्डिं दङ आरो माने लामानि सोनाबथिं जायो आरो एसे माने ओमफ्राय खोलाहा मोनसे बिल्डिंनि सानजा साइडनि बिल्डिं दंखायो ओमफ्राय नैबेयावनो आरो नोंथाङा फैब्लानो बेयाव सिनजाफैनो हागोन अब्ला Bengtol bus stand dia, Bengtol bus stand masih kana sengra dong, lebih nyata ambil opo itu ada nih, jauh yang kana sengra tidak ada. Ini Bengtol bus stand, ran gezu-gezu building. Ini yang semua apa bijilah, apa ini? Ini baik. Lैथो ini nama lैथो dia kana sini boria sengkai nih. Aneh bodoh na? ओमफ्राय सिङावबो दङ सिथा नै आं सिङाव हाबनोसै हेलौ ललित माबोरै दं मोजां ना बे ब्रादाराबो खानाय सिनो ओमफ्राय दा बिथांनि खानाय सिननायाव आं फैदों ओमफ्राय माने सिगांफोर सिनजाबाय थायोमोन माने आं गुबुन जायगायाव दंहैयोमोन नालाय आरोना ओंखायनो आं टाइम टेबोल होनो हायाखैमोन ओमफ्रायहाय दा नै बिथांनि दखानावहाय आङो दिनैसो सफैनो हाबाय ओमफ्राय ओरैबायदि ग्लांग्लिं ओरैबायदि मोजां आरोबाव कास्टमार दङ आरोना नों जास्ट नै सिनजायो दा बाबु नोंबो सिनजागोन दा खानाय सिनजागोन दा हा सिनजायो सिनजाखांबाय नोंलाय बाबु नोंबो सिनजाखांबाय बोनांगौ ना नोंलाय बाबु नोंबो सिनजायो दा सिनजाखांबाय सिनजाखांजोब्बाय नोङो फ्रायानो ओमफ्राय बिराद मोजां रुमफ्रा ग्लांग्लिङै ओमफ्राय ओरैबो सिगांनिबो सोनो ओमफ्राय बेयाव रुम लादेरबावबाय जाबाय ललित आरो लैथो नार्जारिनि दखान आरो बेनो खानाय सिनग्रा दखान बेयो बेनि खानाय सिनग्रा दखान माबाफोर नामफोर दङ नामा मा नाम होदों Bodoland Boys Parlour. बड'लेण्ड Boys Parlour. बड'लेण्ड बयस पार्लार नो बे दखान नामा ओरैबायदि मोजां माने बड'लेण्ड बयस पार्लार ना आच्छा